Arbo? De. Apa? Naik hudis. Serfanguriयाव बिटिआर सरकारनि गोदान मोनसे आसनि सिनेमा हल गायसननाय बे हाबाफारिनि सेरफांगुरियाव दिनै जोङो मोनसे सिनेमा हल गायसननो थाखाय अन्थाइ खाम्फा गायसनदों। देग्लाय बोसोराव जोङो गासै 6 गुबुन गुबुन जायगायाव सिनेमा हल लुनायनि थांखि लादों आरो बेनि गुबै थांखि जाहोनानो जाहैबाय जे मोजां थासारिनि समाव दायो जोंनि गोबां महरगिरिफ्रा मोजां मोजां सावथुन आरो सिनेमा बरनगासिनो दङ। दा बेखौ दिन्थिनो थाखाय जोंहा मोजां सिनेमा हल गैयैलाय बिथांमोना जोबोद खस्थ' खालामनांगौ जायो आरो माखासे आद्रि जायो। दा बेफोरखौ नुनानै जिहेतु बर' माहारिनि हारिमु बर' माहारिनि जोंनि जि कालचार बेयो डेभेलप जानांगौ। दा बेखौ नोजोर बोनानै बे गासै 6 सिनेमा हलखौ देग्लाय बोसोराव जोङो गिबि फार्स्ट फेज हिसाबै लुग्रोनो थांखि लादों आरो बिनि उनाव गुबुन गुबुन साब डिभिजनफ्रावबो नांगौ बायदियै रायजोफोरनि डिमान्ड बायदियै लुनाय जागोन आरो बेखौ जोंनि माखासे एसओपिटिनि फान्ड आरो इनफ्रास्ट्राक्चार ग्रान्ट लोगोसे सिनेमा आरो थिएटार बे मोनथाम फान्डजों लोगो नांनानै जोङो गासै 6 सिनेमा हलखौ लुनो सानदों। आङो मिजिंथिदों बे सिनेमा हलआ थाबैनो लुखांजागोन आरो लुखांजानाय लोगो लोगोनो जोंनि जिफोर सिनेमा एबा सावथुन गोदान गोदान बरनगासिनो दङ बेखौ जोंनि रायजो राजाफ्रा मोजाङै बेखौ नायनो हागोन आरो एसे कमार्शियेलिबो बेखौ जोंनो दिन्थिनायाव जोंहा जाय प्रडिउसारफोर बिथांमोना एसे मदद जागोन आरो जोंनि सावथुनफोरखौ नायनो थाखाय जोंनि जायगायावनो जोङो सुबिदाफोरखौ बानायनांगोन मानोना बेखौ गुबुन जायगायाव हयथ' बेबायदि नायनाय नङा। दा ओंखायनो एटलिस्ट गासै 10 साब डिभिजनाव 10 सिनेमा हल थायोब्ला आरो मेन टाउनाव 2-3सो थायोब्ला जिखिनि सिनेमा हल जागोन बेवहाय जोंनि गासैबो जोंनि जिखिनि सिनेमा ओंखारो बेखौ बेवहाय दिन्थिनो हागोन आरो बिनि अनगायैबो जिहेतु बे डिजिटेल जागोन सिनेमा दिन्थियै समाव गुबुन गुबुन प्रग्रामफोरखौबो बेयाव खालामनो हागोन आरो बायदिसिना सेमिनार खुंनाय बायदिसिना ट्रेनिं गुबुन प्रग्रामफोर जायफोरखौनोखि अनलाइन खालामनो गोनां जायो बेबायदि आरो मालाबा वर्ल्ड कापनिफ्राय लानानै गुबुन गुबुन गेमफोर नायनायावबो बियो खामानियाव फैगोन। दा बिनि थाखायनो जोङो जिहेतु बड'लेण्डआव गैयामोन बेखौ थाबैनो लुनो सानदों आरो जायफोरा बे खामानिखौ मोनगोन बिथांमोनजों आङो मोननाय लोगो लोगोनो मिटिं जिरायगोन आरो बिथांमोना जाहाथे बेस्ट क्वालिटी आरो थाबैनो लुनानै होयो बेखौ आङो खावलायगोन। देग्लाय बोसोराव जोङो गासै 40टा अडिटोरियाम 700 मानसि जिरायनो हानाय जोंनि सुजित नार्जारिनि मुङाव गिबि मुंख्लं जोङो लुनो आखायाव लानाय जादों। बेयो अलरेडि सेंसनबो जाखाबाय बिनि टेन्डाराबो जागासिनो दङ।
बे हिसाबै 40टा समस्तियाव 40टा अडिटोरियाम मोननो हागोन आरो 7टा स्टेडियाम मिनि स्टेडियाम जोङो देग्लाय बोसोराव बानायनो लादों आरो बिनिनो गंसे रामफलाव दिनै अन्थाइ खाम्फा गायसननाय जाबाय। स' रामफल हिसाबै दिनै मोननै गिदिर गिदिर फसंथान बिटिसि काउन्सिल लेभेलाव नायोब्ला मोनसे स्टेडियाम 5 करोड़नि आरो मोनसे सिनेमा हल बेबो 2 करोड़नि बारा गासै 7 करोड़नि बांसिन स्किम दिनै बेवहाय मोननो हादों आरो मोनसेया सुजित नार्जारी अडिटोरियाम माने बेबो 1 करोड़ दा दिनै 8.5 करोड़ प्राइस स्किम रामफल बिलाव होनाय जाबाय आरो रामफल बिल हिसाबै बेवहाय गोबां गिदिर गिदिर लिडारफोर उजिदों दा बिथांमोनहा हारिनि गोबां अबदान होलांबाय दा बे हिसाबै जोंहा दिनै रामफल बिलनि फारसे बे सेरफांगुरिनि फारसे गोबां खामानि मावनांगौ दङ बेखौ फैगौ लासै लासैनो मावलांबाय थागोन नोंथांमोनखौ बयखौबो आं साबायखर बावबाय दिनै समा एसे गुसुंलाय आङो बेवहायनो एरेन्जमेन्टखौ मोजां खालामदोंब्लाबो आंनि फंनैसो बाथ्राखौ बुंबाय आरो बयनोबो गोदान बोसोरनि गाहाम हामलायनायखौ बावहरबाय लोगोसे फैबाय थानाय मागो दमासिनिबो हामलायनायखौ आं बावहरबाय आरो बेवहाय जोंहा जि आफाद बिनि आफादगिरि दङ बावबाय आरो मिजिंथिदों बिथांमोना बे गासैखौबो नांगौ जोथोन लागोन आरो जिखिनि गाइड नांगौ बे गाइड बिथांमोना सम सम होगोन बेखौनो बुंनानै बयनिसिमबो आंनि गोजोननायखौ बावहरनानै आंनि बुंनायखौ